खुलुमबाय बयखौबो मुनिलि जा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। स' आं दिनैहाय भिकेसनाव थांनो नागिरदों बाटासिपुरावहाय। स' आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे बाटासिपुरसिम आब'नि फिसालाजों आंजों थांगोन। माबायाव बिनिफ्राय स्कुटिजों थांसिगोन स्टेशनसिम, स्टेशननिफ्राय ट्रेनजों थांसिगोन। दिनैसो ट्रेन गाखोनो मोनसिगोन। ट्रेन खिगार जाबाय। स्कुटिजोंसो थांसै दा। ट्रेन गाखोनो मोनसिगोन सानदोंमोन। अनलाक्की बेरे फुंजानि। Can you hear my voice?
गोथाव जायो गोदै गोदै दान थांथों लासा दै गुरु जायो नोंसोरा गुसुनाया सिनि सा लोंनायालाय दै गुरु जायो मानि दि दै गुरु लगाय होगोन दै गुरु आरो सिनि गुरु गैबा boleh sak lebok nang kamni kira biyo kurang ada Kau Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. Mana Pak? Udah dokter ada nih dokter. Oke. Ada itu deh. अखा हानानै भिडिअखौनो मोजां लानो मोनासै नै थाबथानांबाय दिकेजलि टाउनावनो हाबसोनांबाय जोङो अखा जि अखा बार उपाय गैया थाबथानांगौ जाबाय भिडिअखौबो लानो मोनासै मोजाङै
थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो बयबो